दस तारिख जानुवारी 2022 बेलायखिनो खातुं खाजानि बिसिंतै पलकु विलेज कमिटिनि आन्डारो सन्तां गामियो 2 नं सन्ताङो बीजेपी Ipft TPF Cpim Yakarwi 5 परिवारनि 11 भोटार जोंनि तिप्रा मथाव फायै जों बाक्सा गोदाल फाइखा बरनो जों बेलायखिनो खातुं खाजानि बिसिंतै यासागै नाखा जों बरनो खाबाय खुबाय लामसगु बरनो जों बेलायखिनो हामबाय मायाफोरो दै लुकुरंनो गोजाना मुचुगु दागबु जाराचिनि लगेव फाइना मुचुगनाय रक या पिरि सायां तंनाय रक या पिरि साना मुचुग फानो जारा बादा सिस्टेंगै गचाय तंनाय रक बरनो कइनाय दाक्ति दाक्ति खेनो तिप्रा मथानि थानसानि मथाव नरक फायै जों बाक्सा गोदाला बागै तामनि बागै हिनमाले जों थानसासि नांगौ जों गेरेटा टिप्रालेन नांगौ गेरेटा टिप्रालेन माना हंगांकै जों पिसरिं पिरिंनि खायै पिरिं परे खायै जों तंगै अंलिया अ हावो जिनि बुबाग्रानो कारै गेरेटा टिप्रालेन नंथों टिप्रासानो फियावनांथों अ हानि बुसारनो फियावनांथों स्वयं स्वयं कुबै कुबै अ हानि नागरिक जे तंनाय रंनो मोथांनाके जिनि बुबाग्रा तै जिनि थानसानि मथासारा तै के बुसुंनो मोथाङै मालिया फियावै मालिया आमन बागै नंथानि कयमुं नांनाय तै बिसि कतालनि जतनो